खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां चन्द्रबाबु नायडुआ समायखिरा लाखांनायनि उनावनो गिदिर एक्शन लादों बारग' गिबि मन्त्रि जगनमोहन रेड्डीनि न'आव बुलडोजारनि गाग्लोबनाय आयेन बेरेखा हाबा मावनायनि थाखाय ग्रेटार हायद्राबाद नोगोर निगमाव बारग' गिबि मन्त्रि जगनमोहन रेड्डीनि न'आव बुलडोजारनि गाग्लोबनाय नंगौ अन्ध्र प्रदेशनि बारग' गिबि मन्त्रि जगनमोहन रेड्डीआ बे समाव खैफोदाव गोग्लैदों जगनमोहन रेड्डीआ सीएम बिबाननिफ्राय ओंखारनाया 11 सानल' जादोंमोन सीएम बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो जगनमोहन रेड्डीनि गिदिर खैफोद जगनमोहन रेड्डीआ गोहोआव थानाय समाव आयेन बेरेखा गंसे रेस्टुरेन्ट बानायदोंमोन जायनि जाहोनाव जगनमोहन रेड्डीआ खुंथायाव थानाय समाव आयेन बेरेखा हाबा मावनायनि फिथायफोरजों बे समाव मोगा-मोगि जानांदों ओनसोलारि सुबुंफोरखौ जेंनायाव खोख्लैनानै राजा लामाखौ दखल खालामनानै आयेन बेरेखायै गंसे लाक्जारियास रेस्टुरेन्ट लुनाय जादोंमोन जायनि थाखाय बे समाव बारग' गिबि मन्त्रि जगनमोहन रेड्डीआ खैफोदाव गोग्लैदों नंगौ ग्रेटार हायद्राबाद नोगोर निगम बारग' गिबि मन्त्रिया न'आव बुलडोजारजों गाग्लोबजादों नंगौ बे समाव जगनमोहन रेड्डीआ खुंथायाव थानाय समाव आयेन बेरेखा हाबा मावनायनि थाखाय जगनमोहन रेड्डीनि न'आव बुलडोजारजों गाग्लोबदों फिन फोरमायबावदि ओनसोलारि सुबुंफोरखौ जेंनायाव खोख्लैनानै राजा लामाखौ दखल खालामनानै आयेन बेरेखायै गंसे लाक्जारियास रेस्टुरेन्ट लुनाय जादोंमोन जायनि थाखाय बे समाव बारग' गिबि मन्त्रि जगनमोहन रेड्डीआ खैफोदाव गोग्लैनांदों